Tolmontoro Paisok Pajak, Noroknukana, Kana 29 tarik Senior Delhi Obijan, 31 tarik, Greater Tripura Lenati, Kabang Machini Warriors Rock Pajak Tabo, Senior, Sini Leaders Rock Jotono Paisok Pajak, Kechung preparation Nailatongo, Bahike Ozago Boro Station Nai. Boro bahike chini warriors asok nai pia chini sei sekangno kabangma oro hasteni lukurok boroni jani ja san mungnoti boro goro phai norok nukhna jantar mantar ni live norok tabo nugui tongo oro kubuni hasteni kabangma ni lukurok ni phai oro alaida haste san phaine rok tongo norok nukhna oro prithok mithila rajya Nei borok sanlai tongo chungma haine khana orono chini Greater Tripura Lenati Maharaja no chungoro baskango songoi no joto Tripura sarogoro phainai prai 2000 hai kabang chin Tripura sarok phaijak borok joto no oro achok phainai oro khana siri sitini rignai risarok bai oro naithathok khai oro chini kanmung chamong tui chini phunuk mungti or achok phaibenai Greater Tripura Lenni khorangti saphainai hike chungta preparation ti chini YTF ni president tongo takhuk honorable MDC Ronel Debborma tai chini CM Purno Chandra Jamatia tongo chini honorable EM Sports Suhel Debborma honorable EM Fishery Rajesh Tripura honorable MLA Bishuketu Debborma tai chini YTF ni warrior tongo Kisan Koloi tai tongoro chini Tripura University ni professor Sunil Koloi akosong phaiji chungke YTF ni president honorable Ronel Debborma na sungnai nei khanani preparation busuk jara bahaike khailai tongkha train busuk jara sokpaikha train busuk borok phaitong borok borok tongnai oro bahaike Delhi Abhiyan khaijaknai Tabuk sing je thaising khomor mamani train Bihar laikha tau UP cross khainana UP mazamaji sokpaikha thaisingo je o 2000 জন 1500 থেকে 2000 জন টার্গেট ছিনি টার্গেট বইয়া ট্রেন অলরেডি 1500 থাকা তাই দেহরাদুন দিল্লি পাঞ্জাব চন্ডীগড় आसपास नि जे तिप्रसाद परिनाय जे तिप्रसाद दो फरक बर बजो जॉइन खेपेनाय गोबां स्टुडेन्ट रबो जॉइन खेपेनाय इंगाय जों सिबो जों जतनि बंनि लजिं दंनानि बागै खुनानि बागै जों आनबाद करबो बनो थाइसिमो जों चेक खाय हेका अरबो जतनो रेडी खायिं जागनो जतनो बे ताबु खायनो हाय जों जन्तर मन्तर हाय खुनानि बागै जे जॉइन्ट मुभमेन्ट फर स्टेटहुड डिमान्ड नतै जे ऐतिहासिक कासे सब डेमनस्ट्रेशन नङै दं खोना अमो हिस्टोरिकल नङै कासे अमनो प्रिपरेशन अनेक काहाम अमनो जों स्टेटहुड डिमान्ड नि बागै खोनानि सिनि 10 दिन सिनि चेंनाय 30 तारिख तै 1 तारिख अफ प्रोग्राम और बुबाग्रा बो फाइमान जा फैनाय ओंखाय अमनो जे तिप्रसाद फारंनो आं कयो जे तिप्रा हास्टेल तंनाय बर बस न लगिरिदि सोशल मीडिया नि थ्रुयै हामबाय एखिनि CM बरमगोनां पुर्ण चन्द्र जमातिया बो प्रिपारेशन नति रेल ताबो बुसुक सपायका बाहायके कष्ट खै फैलेखा yang Delhi wo barona cari na tondenan bagi besok preparation tai finally tamu message rena mo chukti prasarokna belekha hambai nai tongnai joto takhuk tei bukhuk songno jang tabok jantar montar phai sok phaijak chini thojaknai bo haino almost complete je phainai rok train by phainai rok joto no thojaknai ni byabostha tongo phia ba ko samosto joto no mat thulainai nge tabok Antai singang sai thangkha chini YTF ni president boronggonang MDC Ronel Debborma Bihar cross khai tamo UP wa hawi tongu chini train by phainai rok 1500 jona ni slide ko bangko tei bu gana gini aspas ni borok rok haino oro gathering phainai hingke chung oro 2000 ni kobang amo chini Tripura ni iha so puila jantar montar phaiwi asuk kobang gonodorna khai phainai oro sitting demonstration khai nirok nog na ase pase bui jantar montar movement khai hinke borok ni borok 100 jana
200 जना मैक्सिमाम उनखांखे आसुकसि हेबा चिनि त्रिपुरानि बुबाग्रानि नेतृत्वे जे ताबक जॉइंट मुभमेंट अमहाय आसु गोबां भारतबर्षनि केबो आसु हासाल फाइबै आसु गोबां मुभमेंट खायफैमेयाखौ जों थांसानि बिसिंति अर जागा आसु गोबां सफायनाय अम चिनि त्रिपुरासा दफानि फाइनाय चालो ब्लै हामनाय हानिबां आं जारा नाय तंनाय ताखौ बुखौ संता फनो चिनि ओ थांसानि मारिबो बुबाग्रानि लगेयाव फाया तंनाय रनबो आं कबंनि मुसुगु निरग हायनो फायै फाइनाय चालो फनो निरग पार्टिसिपेट खायफैबायदि एबा चिनि थांसानि मारिबो फायै चबा खाबे खायथानिबो चुबासु खायबे चेरि चिनि ट्रेन बाय फाइनाय रग निरग साइमानो मासे मानung या हरनै जरा तै बरक ब्लै कस्त माला जा आं बरक नबो जरा ट्रेन तंनाय ताखौ तै बुखौ संनबो कयनानि मुसुगु कस्त मानायनो दफानि बाङै चबा खायखांके जागा सागिया निनि थुजानायनि व्यवस्था करै ट्रेन निनि खिजांनायनि अनेक प्रब्लेम ओइ मानो जेफ्रो मायाव खैफ्रो मासे मा ओंनाय चानानि मुसुग मानो साइ माया अमाहायके गोबां मा प्रब्लेम इभेन्ट अर सब फायबो प्रब्लेम किसा मासा तंमानाय हाफानो जों चिनि बेस्ट लेभेल चिनि पुरा टीम अर फाइ सब फाइजारो जतनो साकथालाय तंगो बाहायके चिनि फाइनाय दाखौ तै बुखौ सुनो काहाम के तंनो मामानि चेष्टा खायलाय तंगो आं आसुनो कयना मुसुगु दफानि बाङै चबा खायखा हंके जों कस्त मा खायलायनाय अमसि दानि हंके जों कस्त खाया हंके जों चिनि यक सामानि मायांनाय चिनि थामसा खलायबै ग्रेटर त्रिपुरानि जे चबा चिनि दिल्लीआव सब खायरनानै अनेक कस्त तंगो हानि बाङै कस्त मा खायलायनाय जतनो हामबाय नरक नुगै तंखाना बाहायके तैबो गोबां मा जागानि फाइ गोबां मा जागानि हायकेना आचकलाय तंगो चिनि अनरेबल EM फिसारि राजेश त्रिपुरा हेके प्रिपारेशन रगनो तै चिन्ति प्रसारनो ताम ककसाना मुचु खानानि चिनि चिनि अंकनो तै चिनि मुभमेन्ट नति जों अर जन्तर मन्तर ताव फाइ कासु पाइजाक अबनि सिगाङाव जों आम्बेडकर भवनाव थांनाय फाइजाक जे जोंनि मुभमेन्टआव फाइनाय ग्रेटर त्रिपुरानि सामनानि बागै जोंनि महाराजानि आन्डार लिडारशिप बाय तैनो तंना जे जोंनि ताफक जों जोंनि TWF YTF त्रिपुरानि जोंनि जत लिडार्स जोंनि जे वार्डस फाइनाय बर तंनानि बागै जों नाय फाइजाक जतनो ताबक एरेन्जमेन्ट अलरेडि ताबक पाइनि दंगो अर खना जों प्रोग्राम खायनाय सालनि बागै ताव अर जत सालाय जों अर मोटामुटी ठीक नंगौ सिक्योरिटी एरेन्जमेन्ट वो जतनो अब जे ट्रेन तंनाय रक बरनो जोंनि कैसा कक जे बरक फाइमानि गोबां मानो कस्त गमाखायनो जों खोनागौ असक बरक गोबां ताबक जरातै त्रिपुरा पहिला अबनो असक बरक गोबां अलमोस्ट 2000 बरक फाइ दंगो जों कथालायमानि बिसिंतै ग्रेटर त्रिपुरानि सलामनानै गोबां बरक फाइगा किसा मिसा कस्त रक मानायनो जों हायफोर आपनो सयजमा खायनाय जोंनि मेन नाहर मुं तो ग्रेटर त्रिपुरानि सामनानिसै जोंनि जत बरक रक त्रिपुरा सरक जोंनि बरकनि गोथां तंनानि बागै जोंनि एक्सिस्टेन्टनि बागै जोंनि हा दङ बा हा करेहाय मातमानि आपनो जों सामनानि बागैसो दिनै जों मा फाइमानि किसा जों सयजर मा खालायनाय अब मोनसाया जों आबरनो कस्त खिनि वास होयनो सर फालिनाय kai kaisano जोंनि आनि बो साख्लायमु जे जों कस्त खाय फाइमानि दिनै अर जोंनि महाराजानि आन्डार लिडारशिप बाय अब हा कलाय थांगला जों जे परिश्रम खाय फाइमानि अब जों सक्सेस संनाय जोंनि महाराजा दंखाय जों अब सक्सेस खायमानाय नै जोंनि होप दंगो जतनो हाबाय चिनि अनरेबल EM फिसारि अनरेबल EM स्पोर्ट्स youth affair the kisa sagre honorable tini oro ta chandra mandra thai phai sokpaijak chini TTAD sahabang chini honorable CM borongona purna chandra jamatiri netritwe te chini oro tamo chini honorable EM chini ARDD te chini health ni te tamo chini honorable EM fishery te chini honorable MDC chini president YTF ni borongona Runel Deporma te tamo chini honorable MBC chini borongona Direndra Deporma te batang chini honorable MLA borongona Bishoput Deporma te chini jo to Sengkaragro phai sokpaijak khonani je chini Sengkaragro oro torno asna o thaino setup khlaina bagai jate problem krin bisin tige chini jotto chini Sengkaragro oro asugui torno khlaina bagai ham klai o thaino naikolan bagai advance phai sokpaijak gai chini Sengkaragro phai tongo borongna जों लामसुगैना थांगै जाहाथे बरंनो जे चाना नंनानै तंनानै बायबाक नायखलान बागै जों oro सिगां फायसो Sini Honorable MDC Diren Deborma
sak hamia phano bo chini loge ma phaijaka tamni ba greater tripura ni movement kotoro ke bo karjagi manglak joto warrior rong ma sok paine hini nung mutini sak hamia phano sok paikha bai ma tongkha nung khorcha preparative tini ma hike khlainani preparation khainen thangai tong বেলায় হামবাই একচুয়ালি অব সম্ভব যেটা আং মানে আবো চিনি বুয়াগ্রা নেতি দুলমান বিসিংতই কারণ বুয়াগ্রা করে হিগাকা চং তিনি অমহাই দিল্লিও ফাই চিনি দিব্রাসানি সেফ সিকিউরিটিनि बागै चिनि लाइफ माने चिनि भबिष्यत थिनांनि बागै हिनै जों साननानैसो जों चान्स मांगला खामो मो बेबा बुवाग्रानि बिसिंतै पयलान बुवाग्रानो हामबायरबो ताइ ताबो सागराते अर जे जों दिल्लिओ चिनि ट्रेन बाय फाइ दंना चिनि वारियर्स रक যারা গ্রেটার টিপলাইনি বাগै জবা খাইনা ফাইনারও বরং বাগै চামুং তাই বরংনি থুনাनि বাগै মোটামুটি তাবो যতन एरेन्ज खाइका एके बरंनो रेल स्टेशन नि नाहारना बागैबो जों 26 खान बास बो एरेन्ज खाइका जारा ट्रेन बाय फाइ दंनाय যতन फ्लाइ बरंनि चिनि टिफ्रानि इन फ्यूचार चिनि टिफ्रा हास्टेनि जे गायसा हिस्ट्री बैकग्राउन्ड बरंनि वक्थाय सुजाकनाय आबो आं माने आनि खाख्लायो बरक गायसा चिन लाइफ माबो फायो बरक कुसुम कुसुमनो बरक गथां दं फायनाय बरक दाबो सागनो या फारे थुइनाखाय थुइदं मासाय बथानाय बरक फायलाय दङ मुकुरि बाय आकुबाय अंलाय दंलाय बरक फायलाय दङ ताय जों बरक लामसंना बागा रेडि लायखा हामबाय के ताई खरगनि इंटरव्यू ना दिए को बरक इंटरव्यू ना लाई तंखा रिलाई तंखा नरक नुखना अबनो जंतर मंतर जे जंतर मंतर हाक्तरनि गोबां मा हास्टेनि लोकरक फायै बरंनि सानमंनो फुनुक फायलायो बरंनि सानमंनि कगनो आरो मीडिया रंनो साफायो नरकना अखना नुखना अब हांगार स्ट्राइक नि बागै यूपीएससी व सीएससी compensatory attempt due to COVID-19 अब रगनि बागै अर चायावै चबा खाइलाय तंमानि उ आयां बाहिनि नरक नुखना तै बल दल कायसा चायावै आरो चबा खाइलाय दङ अरब तो नरकनो तासिंनो फनुका आलायदा हास्टे सानै पृथक मिथिला राज्य बरके मिथिला हास्टे आलायदा हास्टे सानै बरक बाहिनि चबा खाइलाय दङ अरब बरक बांथैया फानो यां तै कैसा बदल बरक बाहिनि अर चबा खाइ दङ नरक नुखना और बाहिनी बर चबा खाइ दङ सातुं फाइररुक सालकाररुक और तबक फियाबा चीनी और जॉइंट मूवमेंट चीनी थामसानि खानानि चबा आंनाय ओ नरक नुखना ओ बसकांगनो अरनि चिमी यां लगुइ यां पूरा यां उ आसुक जरा लगमानि अब पूरा चीनी यागो फाइपेने मरक के तिनी सालसार तंसो बरकनि परमिशन नाहारजाक बरनि परमिशन ताबक चिनी प्रोफेसर सुनील कलय आं फायं चिन त्रिपुरा यूनिवर्सिटी नि जर्नलिज्म मास कम्युनिकेशन नि बो चिंबा कंपनी दङ नों साग्रादि तिनिनि जे चिनी दिल्ली मुभमेन्ट ग्रेटार त्रिपुरा तै महाराजानि फैफांबाय प्रिपारेशन तै होप थिनाङो आशिक बरक बांमा फाइ जों जे बयनिसे खरां गाप्लायखे बो भाइ मा तंजाक बाइके जों तै काहामके खायमानो बुबाग्रानि इमां उनका चिनी बसकांनाय थिनां जे जागाव चिनी बुबाग्रा महाराजा प्रदुर किशोर दङ आ जागाव सारा त्रिपुरा हास्टेनि लुकुरक जतनो बबायनो दङ आमुक जों नुखा शुधु पलिटिकल डिमान्ड सिमिया चिनी आइडेंटिटी चिनी सोशल इकोनॉमिक कंडीशन चिनी एजुकेशन चिनी सर्वाइवल स्ट्रेटेजी अमनो तैनो बो जे ग्रेटार त्रिपुरा लैंड सानमानि अमनो आं व्यक्तिगत बो सापोर्ट खायनायनो आं अ जागाव आं मुभमेन्ट न जइन खायफैखा आंखा अ जागाव सफायजाक दङ चिनी अनारेबल CEM YTF नि प्रेसिडेंट रुनेल EM राजेश त्रिपुरा EM सोहेल देब्रमा ताई चिनी MDC ताई MLA जतो सफायजाक जे अरो सापोर्ट खायनाय अमंका कायसे जइन मुभमेन्ट बाय ऑल द त्रिपुरासास जे ग्रेटार त्रिपुरा सापोर्ट खायनानि आंखा कायसेना आपिल दङ आं चिनी बुकुंबारा ताई चिनी त्रिपुरा हास्टेनि त्रिपुरा सारक न जे अ मुभमेन्ट न बाक्साबा फाइमानाय बाक्साबा फाइमाया हाइपनो नियर अबाउट 2000 to 200 people जों अ जागाव गेदार खायनाय त्रिपुराव दङै चिनी बागै सुरिदि जनो सापोर्टदि इन टर्म्स ऑफ सोशल मीडिया इन टर्म्स ऑफ नॉन प्रेयर्स
अमाखौनो जों सापर्ट खालामनाय जों बसकाङो बुबाग्रानि इमांनो जों चिनि बसकांनि थिनां खायना बागै हामबाय हामबाय yang chini honorable MLA bo wahaino bo live khai tong bo ano live khai to nang bo live khai na heken ma singlaisna preparation nang to phainuk khaika chini Ambedkar Bhavan thujaknai khijaknai setijaknai oroni je khanani bagi stage rok satisfactory de tai phai tongnai rok মোটামুটি রেডি নো দারা গাই চিনি ট্রেন অফ ফাইনাল রক মো সেবেলে হামবাই মারিও যায় আছে কষ্ট কাই ফাই তংমানি বাগৈ গাই তাবো ও জায়গা যন্তর মন্তর যত মোটামুটি রেডি তাবো জাস্ট স্টেজ তাংমানি বাগৈ তাক সাইরিং বিসিং স্টার্ট খাইজানাই গাই খানা আসিনি ডেমনস্ট্রেশন কাহাম নাইনি जों খাগাই তংমতে ত্রিপুরাহানি যত লাইভ নাই তংনাই রক বরনব আনি হামবাই তে নগ তংগৈ মোরাল সাপোর্ট খালাই তংমানি আমন বাগৈ বেলাই বেলাই কিনা হামবাই মারিব इंकाय ताबो अमनो कयना मुसुमत त्रिपुराहानि जत्त रांसांनि दुखरकनो जे फायदि जों कालार्स ते पार्टी नथ जय बै दफानो मुथांनानै तरजागनानि नांनाय हायकेसे जेबाबे ताबो खनाचिनि सिटिं डेमनस्ट्रेशन जॉइंटली आईपीएफटी फाइ दङ आरो सरकार दंफान बर फाइ दङ गै दिनि जों अ जागा ओ स्टेज नायथानि हेगा अ जागानि नायमथां बाहानि बाय कक सालै जे सामुं फायथानि सक्सेस नंगै बायदों दारन बसंनाय बाहाय निनि बाहाय मातं तिनि जागा जंतर मंतर बसावै अमहाय लाइफ फाइ तिप्रा दफान तिप्रा सार लुकुरम ताम कोइने तिप्रा साद फारानो बागे बेलायखनो कংচুকनायखौ लाइभ बुमावा पुइला हाहाय अर साइ काइसानि से गोबांसिन तिप्रासाराव सिरिसि तिनिसिनि कानमुं चुमुं रक रिगनाय रिसा रां बतां रक कानलायै मुक दैखिख्लायै खनावो बुबाग्रानो बसकांगो सङै अ हानि बुबाग्रानो बसकांगो सङै ताबले पाइथाक चबा हनै जों चिनि अरनि केन्द्रनि मन्त्रि रंनि थानि अ हाक्टरनि लुकुरंनि थानि अ हानि बासारनि दुख बिरमान बयबाय सेक जागिना माने बयबाय सातक जाग माने जों किसाय थांमाने जों कमाय थांना नाय तंमाने चिनि हुकुमो मुकुमो कमाय थांमान नाय तंमान आबनो बयनि दफानो जों फुनुगि मानमा हाय केन्द्र नि अर हाफां थाङै तंनाय हाफां नायकलि तंनाय बरकनो चिनि खरां तिसावै कालाङै थां मांखागे चिनि पाइथाकनि चबाव जों दाक्ति जों चिनि सानमुं माननाय बुबाग्रानि तिफांबाय आबानि बागैनो जों ताबो जत्तनो चिनि तिप्रासाराव थानसायखाय ताबो ट्रेन बाय फाइलै दङ सारिकनि खाखायन 10टा 11टानि हर सकायनो जों दासिङो आम्बेडकर भवनबो थाङै नाय फैगा आरोबो जों बरकनि बागै तंजागनाय चाजागनाय आरो टयलेटनि चार्जिं व्यवस्था रखते बरकनि बागै 15टा बास आरो 26टा बास बरकनि आरो नि बागै फाइनानि रेल स्टेशननि बागै जों 26टा बासनि व्यवस्था खायका 26टा बास बे बरक आम्बेडकर भवन सकैनाय ओ आम्बेडकर भवननि सिमी अर 3 किलोमीटर चालो जंतर मंतर ओनली हेके अर्धेक जरा हेके जों बास बायतु बुनाय ते अर्धेक हेके जों रेली खाय नायथकथक के चिनि कानमुंनि चिनि ट्रेडिशनल एटेयर बेके जों लाइसेफेन अब अपने आप जों अब जों खायो बुबाग्रा अबायकेनि तिप्रासाराव थानसा तंलाय मांहाके दाक्ति चिनि ग्रेटर तिप्रालेण्ड ते तिप्रालेण्डनि जे सानमुं आबो साक्सेस जोंनाय हामबाय नुखना चिनि जेम्स ताकु जेम्स नों तो प्रिपारेशन अनेक साल गोबां मारंनि सामुं ताङै दङ एके ताबो सुख जरा चिनि तिप्रासाराव गोबां मा फाइनाय निनि प्रिपारेशन बाहाय के नों प्रिपारेशन खायसक्का आबरक पुइलानो ब्लाइखे खाकसांगो तिनिनि सालो त्रिपुरानि लाइफ उमामो जों सैनानि थाङै दङ 1500नि प्लास बरक जे जंतर मंतर दारना 2000 किलोमीटर सेपन हाकसालो निजिनि बिहिक लुमजाकनो याकारे हाइजाक निजिनि बुमा लुमजाकनो याकार हाइजाक निजिनि बसलानि परीक्षा दङ आबहाय रकनो याकारे खातुं खाजाकाय हा दफानि बागै जों कक सानाय ने हायमानो जों दिल्लीनि वाइटिएफ रक जे मानसाक जों दिन रात सामुं खालायनो जों प्रिपारेशन खाय दङ ताइ बरकनो जे जों खाकसांमाबो याफारो बसकाङो बरक खायगा हांखाय जों लामसकनाय तिनि खातुं खाजांलाय जाक ताइ खनानि प्रग्रामो जों बरकनो गाहामखायनो लामसकनाय हायता एके सानानि तंनाय नाबर जतन रेडी जतन बायका आर अल स्टेज रगो बाहिनो जेबा बेचिनि परमिशन रग नङा आबर जतन रेडी कमप्लीटिंग का परमिशन प्राइसनि 1000 प्लस बरक जों गेट मानसिनाय पुइलाबो बलाय चैलेंजेस का कोविड 19 नि बागै जोंनो एक्चुअली 200 प्लस गेट रिंग ता खायगिनि दंमानि
but multiple times in ASS rock by discuss station house official DCP rock by discussion solely like for table supply solution khaka last dige finally luckily sing permission man kha gabo ta buskang sing abo fly like Hambai James na chini YTF ni Warriors hai ke bo ba ke Delhi tongoi chono help khai tongbai kisan joton se key person ke chini kisan bo to boni kok to saini lab koroi bo joto jaga wono chini protocol officer ngo waisa ke train ni TT ngo o bhai ke chono chuai pheka kisan bose jati preparation khai ka nang boro boro bose problem tongmani ta bose jati bo bhai ke nang বড় বড় তনবাইনানি বাহাইকে অঙ্কনানি বড় সাবা সাবা ফাইটং গতাই বচিনি তাবো ফানো ফাইয়া খর বসতং কইসা সাইখনা কে ব্রিফ belai hambai जों ता बर जन्तर मन्दल सफायजाक खानानि प्रिपारेसन बागै रंनाय दं स्टेज रो बाके थांजानाय बो एरियातै जों कारपेट बरे आसुरनाय ताम ताम मा खायनाय पुलिस पारमिसन तामनि रो मारनाय इंगे ताबो कस्त द अनेक नं कस्त अंखा चिन बर कस्त खन फाइ दं तेन बाय जालाया कालाया खान कस्त फाइ दं इंगे आमन बिसिं बो जों जा गोबांमोन अंखा गा जों दे दक बाहाय चेन्ज मा खायमा जागा ताइ प्रब्लेम थाङा जों इंगे ताबो बरफ दिनि इभिनिं 9टा 10टा रो सफायनाय बरंनो फाइगे के ट्रेन स्टेशननि डाइरेक्ट बास बाय आम्बेडकर भवन थनि जांनाय आरो बोरै चला बोरैनि आलादा चलानि आलादा खा थनि जांनाय बुरि रखे बिल्डिंग थनि जांनाय इंगे आरो बरंनो जों थुजांनाय अगरो बुरखा प्लास ब्लेंकेट दगबो एरेन्ज मा खाया कारण गोसां मान समाव जतो बर ब्लेंकेट बुतु बिया आमबो एरेन्ज खायलेक्या इंगे ताबो आरो नि परे जों डाइरेक्ट खोना 11 टानि सिबि 5000 जों अरो अगो खायनाय जन्तर मन्तर आसुंनाय जों आरो नि सिबि फायै रेलि किसा खायनाय रेलि खाय जन्तर मन्तर फायनाय अरहगे माने दिबरनि चामुं अरो दमासाना आरो दमासाना चामुं गगे जों आरो चावनि अरो फायनाय अरो दिबर ताइसेया अरो थाङै जायो तुइ नंनायनि व्यवस्था रगा ग्राव व्यवस्था अरो तंनाय इंगे टॉयलेट थैनाय अरो टॉयलेट तंनाय टॉयलेट बेन उबो तो टॉयलेट छिंखना आबो टॉयलेट आबो हायपर चिकिन आमा आसु जागा जाय जों एक्स्ट्रा टॉयलेट नि बेन नाखा गाइस बेन 10 ता दङ टोटल 3 ता 30 ता इंगे सिटिं डेमोन्स्ट्रेशन बो खायनाय ए अरो तंनाय बरो इंगे वाटर टैंक बो तंनाय अरो कल्चरल प्रोग्राम रखे बर खायजानाय प्रोग्राम अरो न अमर पिरिन थांबायनाय बरो गाव स्टेज स्टोरी होय अरो न गो खायनाय जों गा भिआईपी रनो साका आसु एफानो साइड चिया दुय आसु रिनाय ओके ओके कस्त का फाइलेमा कस्त का मा थांनाय फ्लाइट ति सब सब फाइटं ख फ्लाइट ति 15 जना सक पाइखा दलायनि बर ताबो स्टेशन नि अगो थाङै दं आम्बेडकर भवन बर सक सक पाइखा गबर ताबो टैक्सी कायबो फाइटं लामोन ताइ सारिराव फाइनाय त दं ख सारिराव फाइनाय दं बाक्सा लुकेलावबो दं बर फाइटं जे गानागिनि दंनाय हरियाना गुरगाराव जा दंनाय लक्ष्मी बर बरबो फाइनाय खाना पार्टिसिपेट खाना बागै बोबाराना हामजागै तदन थानसान मारिनि फैले ब्रबो आबन जों गय जतन थानसा खाय चबा खायगे साजो जों यगनाय हनै यस अबयस्यै यगनाय केनरक नखना अबाहिकेने जों जतन नायदि बाहाय न जागाव बर बाहाय न जागा बासले बरले बर बां थाया जों फागेगे बर जतन से खारि थांबाय न खानाव लासिमान केबो तो तंग्रागलाक सेल्फि बुलाय तंबाय इसु केनरक नायदि सिनि अनरेबल दिरेन सेल्फि बय दङ चन फटो बय दङ र जागाव जोंना फोरनो नाय दङ चिनि वारियर्स रक जों ब बाहायके प्रिपारेशन खाय दङ रंनि बागै जों मियानो सफायके त्रिपुरा बबनो मियानो फायै जों बाक्सा मा थुलायलिया प्रिपारेशननि बागै हरनि 4टा र 3टा र 5टा र बाद चिनि किसान तो मिया हर थुइसमानलिया बय गाहामके थुजाया मिया हरपं जों दिल्ली बेरायलायमेनि जों एगे नरक नुखना जों मिया हरनो दिल्लीआव बर बर प्रिपारेशन खायनाय नां चिनि प्रेसारनि बागै बर बर तन्ना नां दैनि अबा फियाबा तंग थानिवो अर किसिसा असुबिदा आङै फानमानो जों फातारो कायसे ताबु सुङै कतर कायसे टेन्ट सुङै आरो प्राय 1200 जना थुनानि बागै व्यवस्था खायका आम्बेडकर भवन बसकाङो आबो त किसे प्रब्लेम फान अंमानो हायपानो जों सालनिनि बागै किसिसा सालनिनि बागै किसिसा जों कस्त खायै चिनि खरांनो ग्रेटर त्रिपुरालेण्ड बुबाग्रानि खरांनो जों तिसावै थांनानै ताखौ तेबो कस्त हियावै आसु सालरमै जों कस्त खाय फेगा ताकिसान बागै नरक तै सालनिनि बागै जों कस्त खाय थांलायसिनाय चिनि खरांनो जों सारिन थांलायसिनाय हेगे नरक नाय दंदि जों तेबो बसकाङो थांलाय दङ प्रिपारेशननि बागै जों ताइसा हायनाय आम्बेडकर भवन फाइसिं थांलायनाय नरक नुखना इको बर कक सालाय दं माने बर बांथाया बरनि सानमुं रगनो तुइ उरबोताय
दलसा बरकबो सानमोंनो तुई सानलाय दङ अबाहायनो अर जन्तर मन्तर अब सालब्रुम ब्रुम सालबारिया अर माने जराबारिया अमहायकेन अर रैली खाइजागो अर प्रोटेस्ट खाइजागो अर तामिहिने प्रसेसन खाइजागो अर डेमनस्ट्रेशन खाइजागो बरंनि सानमुं रगनो सानजागो अर गोबांमा नायमोथांनि सेब साब रग बाहायनो खायनो रग नुखना नायमोथां पुलिस नायमोथांनि आदं रग बाहायनो तनिजागो जानि जानि मान थाइरगनो तुई बरक सानलाय खरांति सालाय सानलाय दङ अबायकेनो जों बाहायनो अर जों गोबां मानसिनि तिप्रासारक जों अर फाय चिनि सानमुंनो सानलायफैनायगेन रग नाय तंमोन बागै हामबाय जों खोनाबो अबायकेनो फनुंनाय तंदि चिनि लगे हामबाय